आयौ इमान अलप आंथ' गेटनि सिङावसो थाखायो नुवाखै गिनानै ओइ फैदो खारबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय हेपि दिवाली बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो बावहरनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो जाबाय दा आलारि बाथि सावना लानोसै फैदो नै जोंहा साखि सावनोसै मुनुइखौ लाफैदो मोनसेखौ Okay. Nere bala boy maba जोंहा नै रेडि खालामना दोनबाय सावथ'वाखैनो ओरैजाय नै जोंना नै बियो माबा सर्ट जाना दंनो ओंखायनो माने दसेनो गोमोनो आरो दसेनो जोंफिनो ओमफ्राय नै मालाय बैखिजाय जि फुरटिखा माने ना ओरैबायदि बम गावगासिनो नै बयनिबो न'आव लाइट गोजा जोंथि माथि जि समायना नुखादों फुरटिथार आरोना माने ओमफ्राय जोंना माने मालिकना फिसालाबो गैया नालाय आयु जोंना मालिकना माने फिसालाबो गैया नालाय ओंखायनो बमाबो सावा इसोर सानै बोराय बुरि सानैल' दं नालाय गाहायाव फिसाजो सानै नालाय बिसोरबो फैयाखै ओंखायनो जेबो बारा इन्ट्रेस्ट जाया आरोना बेवहाय जोंहा लाबोदों बियो दा सावगोन नामाथाय दाबो सावथ'वाखैनो बेखौनो फाहामनो थांदों नैबे माबाखौ लाइनखौ दहायनिफ्राय खेबथाम जाबाय बिदिनो जाबाय दं मालायनि फोजोंनायखौनो नायबाय थानोसै आङो दा नैबे गाहायाव सावहैनोसै दा जाथ'वाखैनो जि फिसा फिसा गथ'फ्रा सावदों ने आयौ मासि गोसा अ नै फैबाय अ थांफिनलायबाय बिदिनो जाबाय दं बेखौ ओरैजाय दोनना होनोसै आं बेयाव मोनसे अ फैलायबाय नै मोजां नाङो आरोना बिदि माबाबाथाय साजायबाथाय आंथ' बिराद मोजां नांखायो बिदि माबाबाथाय हेपि दिवाली गाइस बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो हेपि दिवाली बेखौ आं मोजां नुदों
Jim. Ayo, iman olop. Wah, masih macam tu. Biar macam tu kaya kau ini. Ni jangan nak kumur sebaya lari baca. Kena dong baru. Ye kisah na dong ada dong. Rồi tao nung à, lại chừng cả hai áo thằng đi. Cả hai áo thằng nó này thì mà bị gì sao được? Cô ra đọc con đang ăn đấy. Mà bị gì được nào? Không xí cái nữa, bữa đi bán được nào? Cô ra thu dọn lại xíu. Này, làm mấy ông cái đó mình không xí cả. Ôi, nè phải về hay còn.อะไรเนี่ยครับ Nè, chúng đi Malik ni nó. Nè. ভালে লাগিছে হয় একো নাই আৰু Mabaidi mender. Bilang moza. Kamu mana udah? Bilang mana udah? Si moza nu kadang le. Deh saude. Anak ni sih harus takain wakai gina ni. Oi, beda karba. Oi, ahok kuri. Koi bele. Hey, aje aiso. Aje. Oi, no, kidung batai mokhang nanggon le mok. हारसिंनो जि गिना खारबाय गथ'आ पुरा आं हारसिंनियाव दख'ना गानना गिदिंगासिनो आरो आङो जि नायखायो मानसियासो फैबाथाय दख'ना गाननाय नुबा नुफेरा जे बेवहाय बांसिनानो दख'ना गाननाय ओंखायनो माने बर' ड्रेस गानबाथाय ओरैबायदि नायखायो माने आयौ मासि मोजां गैलाबो मोननै खन्द' नै गोजौनिफ्राय सिबसागारा लाइटिं जोंखाजोब्बाय आरो नुहुरबावाखैसो गोजौनिफ्राय जों थानाया गाहाय मोनसे नैयो गोजौनिफ्राय गिदिर सुकुट डाइरेक्ट परि গৈছে गाहायाव इदि नैसा याव रावबो थाथ'आखै आरो इयो रुम गोदाननिसानि सा ওপৰত ষ্টাৰ নিচিনা লাগি যায়
गोजौआव नुदो जि मोजां जोंखादों ओइ बिसोर लटारि गेलेनो थांबाय ओमफ्राय आंखौ लांफायासै हिनजाव मानसि थाङाखै होननानै आंखौ लांफायासै बिगुमै बिसोरो बिगुमै बिबोनां थांबाय ओमफ्राय आंखौसो लांफायासै आं गालांजाबाय दाबो फैयाखै बिसोरो नै लटारि गेलेनानै दाउ मानै मोनबोबाय बेसेमोन टिकेटआ 100 टाका टिकेटनि गेलेनानै लाबानो जादो दे बायनानै जाबा 100 नि बारा लागौमोन ना इयो खै केजि जागोन ना इयो खै केजि जागोनथाय हो मासेया इयो 1 केजि जागोन इयो 1 केजि ओमफ्राय नै इयो आधा केजि बारगोन ओमफ्राय नै बेखौ माइरं बे 5 केजिखौ मोनबोबाय ओमफ्राय नै बे मेगि पेकेट मोननै ओमफ्राय नैबे थाव नै आरो दंबावो नैबे जेनदो नै बेखौ मोनबोजोब्बाय आरो मुना जेनबायनो ओमफ्राय मानो गेलेनो रोङासै नोंलाय ओमफ्राय मोनबेसे टिकेट लानायाव मोनखो बेखौ गासै 1000 थांदों खोमा ना गुमै बा 1000 थांनायाव इसेल' मोनबोबाय इमान बुरजायाव इमान एसे मोनबोबाय फैसायासो बारा थांबाय दाउआव लाब जाबाय आरो दाउआ 1 केजियाव माबा 450 आयौ दिवालीनि स्पेसियेल खाना संनोसै फंबाय फैनायखाय अमा आरो ना नैबे दालि बानलु बाथोन बानलु गोरान बेयाव ना बेयाव अमाजों आलु जि गोथाव नुखाबाय बेयाव सबाय बिमा आलु फ्रेसबिन भाजी रेडि जाजोब्बाय